रसमानि गोदान आपडेट फैलायबाय फ्लाइटआ थांबाय रसमानि मैया भिडिअ आं मोनसे होनाय लोगो लोगो मोननैसो मेसेज फैबायानो आंनाव आपडेट बेंगलरनिफ्रायनो आरो बे आपडेटआ माबेखौ बोगासिनो दं आरो मोनसे इम्परटेन्टआ बेबो रायजोफोर सोरबा लिडारा हांसो खासि जायै जायै प्रेसारानो अभारनो बारा दाजा सारमोन मोनजादों होननानै पाब्लिकनि फैसा दं पाब्लिकखौबो मोजां नाय बयखौबो पार्टिजों खुनु खोथाया गैया लाब्बानो पाब्लिकआथ' मा ओरैबो थागोन नाथाय अननो रोंनांगौआ नोंसोरसो पाब्लिकआनो राजा बानायदों नालाय जिखुनु बेखौबो दोनथ'बावबाय रसमानियाव फैगासिनो दङ बेनि सिगां मोनसे स्पेसियेल आपडेट बाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै हाजो दङ साइद भाई ओमफ्राय बेंगलराव आं जेब्लानो फैयो बिथाङा आंखौ पिकआप खालामो लांलाय लाबोलाय आरो बिथां गैयाब्ला आं गावनो हारसिंनो ड्राइभ खालामनानै बेरायनांगौ जायो दा खोथाया जाहैबाय गुबुन मोनसे जायगायाव थांबावगोन आं बारा आपडेट होआखै बेरायनाय मानाय भिडिअ किसुमानखौ लानानै दोनदों उनावबो हैनो हागौ बेनि सिगां दायो जायफ्रा बेंगलरावहाय नार्सिं हटेल मेनेजमेन्ट आरो बि फार्म डि फार्म मेडिकेल लाइननि कर्स लाफैदोंमोन बिथांमोना फाइनालि ग्रेजुवेट जाबाय माखासे मानिया बर'फोरनिफ्रायबो जायफ्रा फैदोंमोन एथेना ग्रुप अफ इनस्टिटिउसनाव आं फैनाय फावैनो हाबलांबाय वासिफ सार आरो निशा मेम मोननि खावलायनायाव जोंनि गेजेराव मा जायो गोबांथार बेफोरबायदि लाबोग्रा दङ बर'फोरनिफ्राय एजेन्ट माबा माबि दङ नाथाय अबेया सैथोमार माबायदि नैबेफोरखौ केट्च खालामनो हास्लाबा जोङो बेखायनो एडमिशन क'अर्डिनेटर हिसाबै एस ए स्टाफ बेयावहाय मावो जोंहा निशा मेडामखौ आं खनसेबो इन्ट्रडिउस होखांखाबाय खायफा गोबां गोनो गोथो जादोंमोन डि आर नाब्ला अर्थात रन्जन दैमारि सारनि बिदानि बिहामजो अर्थात रन्जन सारनि बिहामजो जाहैबाय आं बेखौ खनसे होदोंमोन किसुमाना गोनो गोथो जादों थ' बेयावहाय ग्रेजुवेसन डे जाबाय किसुमाना कमप्लिट जाबाय दा आब्रडआव प्लेसमेन्ट जागोन किसुमाना आरो किसुमाना बावनो जायफ्रा मावनो गोसो बाव मावगोन आरो किसुमाना गाव गावनियावबो थांनो हागौ बेखौ होबाय आरो बिसोरनो अपरचुनिटि आरो जोबोद मोजां मानो होनब्ला सिगांनिफ्रायनो जोबोद मोजां मोनसे बाउन्डिं जाबाय वासिफ सार जायनाखि एथेना ग्रुप अफ इनस्टिटिउसननि चेयारमेन आरो नट अनलि बेंगलर दायो बेंगलराव 2025आवहाय टप 1 कलेज हिसाबै एथेनाया देग्लायहाय प्राइभेट सेक्टरावहाय 1आवहाय जायगा मोननो हादों मानो होनब्ला एजुकेसन सिस्टेम बिसिनि केयारिं आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेल हौवासाफोरनि थाखायबो डिसिप्लिन प्रपार डिसिप्लिन आरो बायदिसिना माबायोब्ला फाइनबो होनांनो हागौ सानैसो बर' गथ'फोर एसे दावराव जानाय मानायफ्रा बिसोर माने सिगां फैजेननायाव थानो सुखुग्रा दा एडजास्ट जालांबाय गोबां मोजां पजिसनबो लानो हाबाय फरायनायावबो जोबोद मोजां जाबाय आरो बे गाव गावनि सायावबो सोनारो आरो इनस्टिटिउटनि सायावबो सोनारो बेखायनो जायफ्रा एडमिसन लानो गोसो होनानै आं सिगांबो नाम्बार होदोंमोन निशा मेमनि बर'निफ्राय जोंहा बियो एडमिसन क'अर्डिनेटर ओमफ्राय दाथ' जिएनएम आंनि आन्दाजाव जोबजोब्बाय दा आं किसुमानखौ सोङासै आरो किसुमाना गोबां डाउट सोंनो थाबावोब्ला सोंलुफोर थायोब्ला कुइसन खालामहरनो हागोन वाट्सएपआव बा मेन कलाव निशा मेडामखौहाय बे आरोना जोंनि गेजेराव गोबाङा मोजां इनस्टिटिउटफोर नागिरो मोना मानो होनब्ला बिसोरो बेवहाय आजिखालि लन फेसिलिटिखौथ' गोबाङा बानायनो हायो खिन्थु बिनि सायावबो गोबां बिजनेस थायो नालाय बेयावहाय नोंनि एजुकेसनाव बेसेबां नांगौ बेखौल' लागोन आरो जायफ्रा गैयै न'खरनि बिसोरखौबो लन सिस्टेम एप्रुभ खालामना होनाय जागोन लनजों फरायनो हागोन उनावहाय साख्रि जानानै बेखौ सुख'नांगोन नैबेफोरबायदि दा निशा मेम मोना गोबां मोजां बर'फोरनिफ्राय मावगासिनो दं आरो मोजां प्लेसमेन्ट मोननोबो थांगासिनो दङ एबार कुइसनफोर थायोब्ला सोंनांगौ नोंथांमोना सोंहरनो हागोन आं दा एयारपर्टआव फैबाय नै मोनहैसिगोनानो ओमफ्राय जेखिनि कुइसन नोंथांमोना निशा मेमनाव सोंनानै लानो हागोन आरो बेल' नङा वासिफ सारनिया जाय बे इनस्टिटिउटनि चेयारमेन 17टा कान्ट्रियावहाय गावनि अन हस्पिटाल्स हटेलफोर दङ जोबोर बाख्नायथाव बेखायनो बियो गोग्गायै बुंनानै लानो हायो जब गेरेन्टि होननानै गावनियाव प्लेसमेन्ट गेरेन्टि होननानै गावनि सेक्टराव आरो नांनायनि बारा इनस्टिटिउट
आरो हस्पिटाल हटेलफोर दङ गावनिया गोबांथार कर्स दङ GNM BSc पस्ट बेसिक BSc MHc आरो हटेल मेनेजमेन्टनिफ्राय लानानै आरो B Farm बेफोरबायदि फार्मासिस्ट लाइनफोरनि थाखाय बेखायनो जायफ्रा गोसो गुदुं क्लास 12 जोबनाय आर्ट्सनिफ्राय GNM आव थाङोबा आरो साइन्स बेकग्राउन्डनिफ्रायबाबो जायफ्रा BSc MSc आव थांनो कन्टेक्ट खालामनो हागोन होनना आं होदोंमोन दा किसुमानाव सिटआ गैलानो दां ओमफ्राय दाबो सोंहरनो हागोन आरो जिखुनु आं एयारपर्ट सफैबाय नै मोनसे खोथाया जाहैबाय रसमानि खोथा दहाय ओंखारदोंमोन नालाय रसमाखौहाय मैया लोगो भिडिअ आं होदोंमोन नालाय लोगोफ्रा सोरबा नुदों होननायखाय दा रसमाया खारजेननायनिफ्राय बेंगलरावनो दंफैखायो जाहैदों किसुमाना बुंहरदों आरो हमनो ट्राइ खालामगासिनो दंमोन जाहैदों नाथाय फनखौ अन खालामाखै फनजों ट्रेक खालामनो हायो नालाय फन अन खालामबानो हमसिगौ जों होननानै मैया बुंहरदों आरो थ' दा बावबो सोरबा जालायगोन हौवायानो थिग नङामोनदां मायामोनदां दे हौवाया थिग नङाखौ होनलाबाय आरो नोंथ' थिगमोन नामा नों गुबुन हौवाजों खारखो दा बेखौनो सोरबा माबा माबिसो होबावगोन बुंग्रा गोबां थायो बेबायदि आरोना जिखुनु जा गथ' सासे दं गथ'नि मोखांखौ नायनानै थांफिन भिडिअफोर नुदोंबा जायो मानसिया गोरोन्थि आरो गोरोन्थिखौ मिथिखाना बार मावनाया बेबो थिग नङा सरि होथेबायसैना केमेराखौ आरो सोरबा लिडारफोरा आं मुं लाला प्रेसारानो अभारनो हांसो जानानै जाय बारा जाना सारमोन आं ओंखारग्रानोसै रायजोफोर लोगो मोनगोन बेखिनियानो आपडेटआ थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग लव यू बाय सर फिर मिलेंगे फिर मिलो सर बहुत फाइन करते सर तुम्हें तो पूरा ये मेरे को बहुत पसंद आया आपका अच्छा थैंक यू बर' लेंगुवेजबाबो बिथाङा नायबाय थायो आंनि भिडिअखौ बे आरो लाभ इउ अल साहिद भाइनिफ्राय खनसे बावनाय टोकेन अफ लाभ थैंक यू नै थांनोसै आं दायो बेंगलर एयारपर्टआ जोबोद समायना दै वर्ल्डआवनो बेसेबांबा पजिशनाव दङ ओरैबायदि बेथ' टार्मिनेल 1 सोबाव टार्मिनेल 2आ इन्टारनेसनेल आरो समायनासिनबाव जोबोद मोजां आं मोनसे ब्लग बानायलांगोन र' बेनिफ्राय थांजासिमाव बेखिनियानो आरोना दिनैनि ब्लगआ नैबेनिया आं चेकिं खालामग्रोनोसै गासैखौबो बेनिफ्राय ब्लग बानायलांगोन आं लाभ इउ अल दोनथ'बाय